Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायखौ नायफैबाय। थ' लोगोफोर आं दिनै खानाय सिननो नागिरदों आरोना। खानाय मा दं बेयाव देखायनांगोन दा देखायगोन र' नोंसिनो। फार्स्ट टाइम खानाय सिननाय ब्लग। आंथ' ओरैनो सिनबाय थाखायो होमबाबो आं भिडिअ होआमोन आरोना। दिनै होनोसै। नायबाय थाबानो जाबाय आं माबायदि खानाय सिनो। र' फैगासिनो। दै लायदों, सियार लायदों, मेसिनाथ' आंनाव दंखायो। नोंसिनो देखायनो र' आं मा लाबोदों। नायलांबाय थाबानो जाबाय र'। केमेरायावबो रावबो गैया नालाय ब्रा। नैबे जाबाय गानग्रा। ओमफ्राय दोङो आरो मा रेजर, मेसिन, सीजर, नैखौ थिनिं सीजर होनो थिनिं सीजर। क्लिप, मेसिनाव होग्रा थाव आरो बेल'सै। दायो नायलांबाय थादो आरोना नोंसोर आं माबायदि खानाय सिनो। मोजां मोनोबा नोंसोर सिनजाफैनो हागोन। फ्रियावनो ओरैनो सिननांगौ नों। सोर सिनजानांगोन खानायखौलाय? नों सिनजागोन? माबायदि सिनजागोन नोंलाय? जिर' साइज। जिर' साइज? माबायदि जिर' साइजफ्रा? मिन्थियाथ'।
गिदिं नों मानसिया गिदिं लासै लासै